नोंनि मोगथां लामाखौ सिमांजों रुजुबाय बिफा। माखासे रांनि गलामफोरा जौ जुवानि आफाखिफोरा थै सोबग्रानि महर लानानै मोसा लख्राजों थगायजानानै सिगुन सियालनि रावाव नोंनि मोगथां लामाखौ सिमांजों रुजुबाय बिफा। नोंनि जिरायनाय गैयै सोमावसारनाया नोंनि सान हर मेंनो रोङै हारिखौ खौसे खालामनाय, गावनि सनानि नखरखौ दोननानै बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनानै गेरेमसा हारि खालामनायनि मिजिंखौ बेसेबा गिदिर आलि खोनानै गावजों गाव एना एनि बुथारलायहोबाय बिफा। जुजिदोंमोन जों बिफा नोंनि बिहोमा बायदियै। दासिमबो जों जुजिथाबबोगासिनो दङ बिफा। नाथाय लांसुनियाफोरा लामा ससेयाव सुज्राय गारफबनानै होबाय थायो। बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि आगोमा जिउनि बेसेनखौ बुजियासै। गावनि आंगो बिमा बिनानावफोरनि जिनाहारि जानांनायखौ थेर बेथेर खालामबोगासिनो दङ हारिनि बिफा। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।